खुलुमबाय लोगोफोर आरबि बसुमतारिया दिनैहाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय लोगोफोर। बे भिडिअआव जुदि माबाफोर गोरोन्थि जादोंबा माने सिगां खेमा बिग्रोन थाबाय लोगोफोर। हाबा जाखानाय आइजो गोमानायनिफ्राय लानानै जोंनि हारियाव मा जालांगासिनो दं लोगोफोर। माब्लाबा राजनितिकनि बेलायावबो एना एनि, माब्लाबा धर्मनि बेलायावबो एना एनि। मा जालांगोन? बर' हारिया माब्लाबा धर्मनि बेलाखौ लानानै गावस्रानाय फैगोन नामा? माने जों गिखांनाय मोनदों आरोना लोगोफोर। मा जालांनो नागिरदों माने दिनैहाय रैखाथि गैयै थासारिखौ जों नुनानै बिराद दुखु मोनदों आरोना लोगोफोर। मा जालांगोन? आंहा एसेबां मानि धर्मनि बेलायाव बुंनांगौ जेबो बाथ्रा गैया, जिखि धर्मआनो जाया। नाथाय जों बेफोरबायदि ससियेल मिडियायाव नों उमुक नों फोरला नों जेंखा बेफोरबायदि गावजों गाव बखिलायबाय थानायखौ नुनानै जोङो दुखु मोनो आरोना लोगोफोर। मा जालांगोन? धर्मनि बेलाखौ लानानै गावजों गाव गावस्रानाय जायोबा जों मा जालांगोन लोगोफोर? गुबुन हारिजों मिनिजानाय जाना जायालै लोगोफोर। दिनैहाय नोंथांमोनानो ससियेल मिडियायाव नुगासिनो दं, जोंनि जे जायगायाव बागुरुम्बा मोसानाय नङा होमबा, दाख्लै ससियेल मिडियायाव नुगासिनो दं। बेफोर बोरै जानो मोनखो? एक्सुवेलि जोंनि हारियाव मोनसे माने थासारिया गाज्रि जालांगासिनो दङ, रैखाथिया खम जालांगासिनो दं। बिनि जाहोनावनो गुबुन हारिनि मानसिफ्राबो जाहाथा डेन्स मारिगासिनो दं, बर'नि बागुरुम्बाया सोलायलांगासिनो दं। बेफोरखौ रैखाथि होनांगौआ सोरनि दायित्व? बेफोरखौ नायनांगौ सोरनि दायित्व? जोंथ' मा गामि लेभेलनि जाम्बा जाम्बि मानसिफोर जोङो लोगोफोर। दिनै जोंनि हारिनि गेजेराव बिराद मोजां मोजां मानसिफोर दं, मेलेमजिबिफोर, साननो हानाय गोहोफोर, मोजां मोजां मानसिफोर दं। दिनै मानो बेफोरबायदि बखिलायनाय, गावजों गाव नारा नाथा जाबाय थानाय बेफोरखौ नुबा दुखु मोनो आरोना जोङो लोगो। बायदि रोखोमनि धर्म दं लोगोफोर। जायगा नायै जायगा बायदि रोखोमनि धर्मखौ लानानै फुजियो लोगोफोर। दाख्लै नुबाय ससियेल मिडियायाव नोंथांमोना माने बाथौनि बै दुमनायखौ लानानैहाय 16था खुन्थिया जानांगौनो, सोरनाबा 17था खुन्थिया जानांगौनो। आंहा बाव इसेबां मानि बुंनांगौ गैया। 16थाजों होनानै खुलुमो ना 18था होनानै खुलुमो खुलुम। नाथाय जोंनि हारिनि गेजेराव बेफोरबायदि दाङाबाजिखौ दालाबो, धर्मखौ लानानै दावराव दावसि दालाबो। मा जालांगोन बिदिबा? गुबुन हारिजों माथो मिनिजागोनसो माथो बिदिबा। गुबुन हारिया मिनिजानायल' नङा, मिनिगासिबो दंखायो जोंखौ। मा जालांगोन आरोना। जोंलाय मा, जों गामि लेभेलनि जाम्बा जाम्बि खामला हाजिरा मावनानै जाग्रा मानसि। नाथाय जों बेफोरबायदि थासारिखौ नुयोबा जों दुखु मोनो आरोना, जों दुखु मोनो। मा जालांगोनलै बिदिबा? जोंनि हारियाव मा जालांनो नागिरदों, मा जालांगोन बेफोरखौ नोजोर होनांगौआ जों साफ्रोमबो बर' हारिनि सायाव लोगोफोर। आं इसेबां मानि गोलाव भिडिअ खालामला, माने आंनि खावलायनाय भिडिअ खालामनायाव माबाफोर जुदि गोरोन्थि जादोंबा आंहा खेबसेबाव क्षमा बियो। जोंनि हारियाव बिदिनो नों उमुक नों फोरला नों बायदिसिना रोखोमनि बुंनानै गावजों गाव जाहाथे गावस्रानाय दालाबो, बेखिनिखौ बुंनानै आं दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय।